ও টেকনোলজি আমি বলবো শুনো এরকম ঘেরাখা সরকার আমরা সাইড করে যাব চিনি গত নির্বাচন এডিসি নির্বাচন তাও খালাইয়া শুনো নাকি जों वालायमाग्रै बुलायमाग्रै खालायजे जोंनाव बहु हाय केस फेसलै बुधबार गोलैया जोंनाव केस थिंलायो ग्राम ओनसोलाव बेरायजोबनानै बाजार बाजाराव थांनानै फायनानै एराद खस्थ' खालायजोबनानै नोंहा बिथांमोनहा मात्र चाकरि खायदोंमोन जे डिउटि जिबिनि कार्यक्रम नाइट डिउटि बड़ बुझे दिनै रंगालवा नक सफायया वालायखा आरो बतलखौ जिखन साराव बुलायखा आरो बतलखौ ओंखाय जों तामुनि वानसप थिनाय तामु वानसप थिनाय सिंतावो आबे बेले नम बेलाय का हमबाय बारो बाहायके निंगाके नरबा खानजान मारिव नर खानजान मारि सिन महाराजा तिप्रामता खावै और खानजान बातानो फुंमान दिसिदै नरबा सीपीएम कांग्रेस आईपीटी आईपीएफटी एनएसपीटी हिंगावै तिप्रामता खामजागै जत्तनो बुट दुमानि दिसिदै तिप्रामता ताबो एडीसी एरिया सरकार आफुखा सामने थांबाय लरकतले हामजानो थांगा ताई कैसा बर जेसेबां सुनरम ब्रेक कब्रेक खायनि केस थपाबानो सुनो जागा खालाय माने सिरि सावाल बाय बाजिनि हामजानो दिसिदै जुदि ओ सुरन देब्र माने जुदि रम हुकांगाय बर ताप को बर बेल सिरला कामो असुर जरा केस जा अना तो के सुनो आगि माव हाके खलायो जे सिनाय बुंनाय हके हानो केस थपा होय बना जेल सबोय सियारो का रंगे सिगिरि सकरा खलायनाय मान फायनो मारिया खलायो बर सुनो हाकेले सिनि देस न बा सासन खायो तमतो सिनि हारो खायो आवल माने सिन्ता सिना नानाय ताखु ताय बुकुरम जों आंगरन कयो जतन सिनो खानजानि बातन जाते या प्रिकलयातै जों खानजानि मारिना जों बुसकामा आगु फैनायनि बागै जतन खाबा सा खाबा फैनायनि नानाय अबसे सिनि नागानो जों वाजागाव गोजा गुफुर गोख्रां लायो सिनियाव खानजा सिनो दिप्रासा सिनि दखानो yok samarnan ke sini hang dibelinya dari kakek semua nago tini semua orang kes namanya saya mana jauh hanya sendiri ada kau buki matu tam kaya ka sini kansan dari karena mau kena biar kes tadi sama nini takut nini mungkin kes tu dah gini kes sama निजी केस रोने बुंगली सुनाय साबो आमनो तापने सिगो एकामनो बागै द्वितीय बार सुनाय फाइयाखै सिनि अर खानजानो जों फलबो खानानि बागै वान समानि नांनाय पटकुनुया सामुजि गत सामुं सामु खलायबा जे सामुं खायमाना बनरो जों सामुंनो या फाननाय अबसे सिनि नाहानो जों दिनै आं पदा पास रुपया 100 केजी बड़ा 100 केजी पदा हरि तुम अपने जिन जे पाइमानी आसु जले सिंबल पदा या फाननाय दिनै सिंबल पुरो प्रथम लुलायो नायथ खालायनाय फियाबा कमको सानानै थाङे किजि कुमार सकामानि काहिनी दरमना किसे सायखानानै बोरै खरसा कुछुया कुनुया थाखा बायसे किसी कुमासा हमदाला तो मैं मैंने सकाके खिबिरी दो गाय सुनबो सकाकना नि कुनु व्यापारिया पर गोबां माने साल थाफाना हायबाना आ जागाव गलाय दै खायो सिनि दफा हा कुमा माने दैनाय बिसोरवा सिनाय जों दामनि सालायसिनैसो ताइ थांनानै बखनाके आनिले गुबुगे थायो जों साबो तुया दं साबो माया दं आफेरनो मारनानै बागैसे जों वानसनानै नांनाय ताबुनो सिनि त्रिपुरा सरकार ताबु एडिसिओ आफुका सिनि त्रिपुरा सानि बागै ताबुनो तुर खानामानो बरनि जे सरकार चालु खानाय करपसन ताबु बरखौ सुथरा खकि जायखा सिनि बखर खालै दंखा बा सुनो फुलुगै बरखौ फायलाय सुनो बुसुर खालिया नर बिसिया 3 मास बिसिनो
norok serai ini juga mau jaga tamu sebagai tamu ini sini namu sini mantai semana nangai sini ha sini sabon dengan nangai apa sih sini namu senai ini sini bisram dengan saya tamu itu apa sakewan kerja ami tukang sebagai lupa kaitan kerja ang setai kes ek number kes apa naya orang bukan ke bos harus sebagai naya bagi senpai dong nai hah ini polis bos asa bos mungkin dah angsa bukan itu mana ang bukan pokok ke mana hai mana se oh mana se ek number kes ini bukan ke semua bos asa dong nai asa dong nai jaga kerja ba asal ni pemotong dia sih apa ni bagai ini bus kanggo sini bagai dia hanya warai jom nai rono semua gerus tamana nai orang ni bagai sing tam Sulaiman Khalailia apa tiye sing hanjai mari tiye sing bunuh nani nanai kaya kelai orang kelai kelai musabai musuwat hanjang lahai sing wat hanjang nai ya batalai sing wat kariman mari boleh omong ka tamike sini hanjang